आरो नों बिसि कक्टा सारे नों तांगना बिला हाखोदों साबोन होनों सारि साबोन होन आं तांनो बागै तामनाय नों तांगना मोसं बेंगलुरु फाइ बुजोंनाय नों बर'नि फायदि आंना टिकेट बुक खालायनाय हेलौ हेलौ हा बिना जगह बताता सारि साबुका बेंगलुरु तंगा जा बेंगलुरु तंगाय न माने माने निउस नुनि भिडिअ नों सार अने मेस बागै हामिया सामारो बेले लेंनाया ओमफ्राय नोंता मुङा मुसो आं अने मेसनि बागै बुरु हामिया सागाबा नों तिनि नोंखौ खाखाय भिडिअ तिनि खायका तो नङावल' देखायखा खायका तामनि बागै खाय आंखौनो हामिया सागाबा नोंता मुङा मुसो साबन खाबो नोंलाय आं जेसाबो थुं आं तो दसमाय साबो दामनाय नोंलाय साबा आनो सोंनाय साबा नों भिडिअ खालायनो नुगै भिडिअ नुगै आं साव नों तामनि बागै सारवनो मेस बागै नों भिडिअ खालाय नों तामनाय नों बेंगलुरु दा काय खालायनाय रनि बागै के भिडिअ खालाय ताम खालायनाय हायनो दा सिलागै दसने सि हायके बरक न नों प्लाटो खायनो खयबले नों गासै मिनिस्टारनि प्लाटोनो भिडिअ खायनो नों सोबा बो मिनिस्टार ओंखाय बो दिब्रा सारन बागै वान सुका तो साकना पोस्ट तोर जगह पोजिशन तोर जगह दिनै बबो बाग्रानो माप सानदि नागार सानदिनि साइमोन आरो नों बिसि कक्टा सारे नों तांगना बिला हाखोदों साबोन होनों सारि साबोन होन आं तांनो बागै तामनाय नों तांगना मोसं बेंगलुरु फाइ बुजोंनाय नों बर'नि फायदि आंना टिकेट बुक खालायनाय टिकेट नायो टिकेट नो जोंनो फाखाय फायनाय नों बर' तंसरि आं आरो फाय बेंगलुरु तंगे खमदा फुनु तंग ना नों दिब्रा फायजामा नों दाबो नों बेंगलुरु तंग खमदा बुनु जो आं त्रिपुरा मा फायनाय माना खालायनो नों साबो नों जे गासै मिनिस्टार प्लाटो नों जे खायनो नोंमाबो नों अडिगायले अडिगार आं गायसे पाब्लिक नि मिनिस्टार नि बागै काहाम दा सानाय हामिना सानाय पाब्लिक नि बेपार नों गायसे आना धमकिरनाय साबा नों प्लाटोले नों फेसबुक नों फटो पोस्ट खायसे नों खाबो माने भिडिअ पोस्ट खायनो नों खाबो आं दिनेश देबबर्मा त्रिपुरानि सशियेल एक्टिविस्ट खैया दा मुसं ना थाङा दा मुसं आना बुथारि मानो बुथार फायदि नोरा गासै चिताबो पलिटिक्स नि समय इलेक्शन नि समय नै yang tor jage salai tong na ble party no tor jago dofana tor jage haini bagai norok tabuk bono haike logeri tongo nang bisi kokta sala bisi kokta rang nang ang da bisi kogreng hana nok kogreng dong tang barai ana tangnani bagai nang phale manjana to nang ble nong buskang to phaina ni porichori di ana nang sabo ani porichori sabo nang asa khom da gana ge sadini ni porichori di आंले आनी परिचय तंगो आं दिनेश देबबर्मा सोशल एक्टिविस्ट त्रिपुरा पीपल फाउंडेशन डायरेक्टर भिडिअ तार दि लास्ट वार्निं न अबनो रिचंगो आनो साबर नै नंग लास्ट वार्निं आं ताबक सि भिडिअ क्लियर फिने नों दा बिसि आनो लास्ट वार्निं नै बा ताबक आनो आं पब्लिक खरकसा आनो वा लास्ट वार्निं नै साबो नाय न आं नों आसो खम दा तंगके आनी भिडिअ फाय आनो कमेन्ट र फायदि बा आनो फाय नि बुमुग रहदि नि आधार कार्ड रहदि आनो नाय र साबो ताबनो बिसि मते केसे भिडिअ तो आउलो खाय फुंनि आं ताबुक न खायनाय 5 मिनिट लासिं दिन र ताबुक सि क्लियर नै आं आं दा तो नि नाय साबो न र